दान मोनसे बन्द मोननायनि कन्डिसन लाजाला नै फरायसालिया फोसाबनांगौआ थोबाय आरो एबार बा हाग्रायानो जाला नै हाग्रा जोबसै ओरैबो ओरैबो थुस खान्थाल फिथाइया सिरिजोब्बाय मा जाबावनांगौलै फोथाय बेखौथ' खामलासो हमनांसिगोनलै खामलासो हमनांसिगोन ना बे हाग्राखौ मुलि साराखै माथो देग्लाय मुलि साराखैना सेस आइया सेवजोब्बाय खान्थाला नै मा जागोन दे थोबाय बेखौ फोसाबनांगौ अखा हानायाव फिथाइया दंबावो दाबो थाइसे थाइनै फिथाइयानो जाजाया नालाय सेवजोब्बाय साफा थैदो थैदो बेखौ फोसाबनांगौआ थैदो एबाराव हाग्रायाबो हाबखादों सेसलै मा जाबावगोन जोंहा बेखौ मारै जाबावगोन दाना बेखौथ' हा मुलि होनांसिगोन बेखौ खामला हमनांसिगोन खामला हा स्कुलाथ' मोजांसो गाज्रि नङा बन्द'नि जाबाय नालाय हाग्राया बारा जाबायना हाग्राखौ नुसै एवनोसै मुलि हरनोसै खामला हमनांसै लेवारल' नोंसोरलाय बे न'आव बेयाव लेखायाव दादांलाबाय माबा माबि थागोन एन्जरल' नङा बै गोलाव थागोन एन्जर जाग्राया हाग्रा बारिखौ दांलाबाय नाङा दे एन्जर दं हाया माबा माबि थागोन सेस आंलाय मुलि सारदों सानदोंमोन कमिटिखौ गैया माथो सेस सेस गुसुं उला बा मैथ्रुफोरला थायनानै दंलै जि मोजां